जों दिनै बे थाखा बिसिनि टोटाल 42 परिबारनि 120 भोटार त्रिपुरा मथाखौ जयनिं खालायखा বিভিন্ন CPM ते BJP नि याकारि फाइनारावनो जों ब्रौनो खाबाय खबाय लामसगो এবং जों ब्रौनो तिनिनि सिमी जिनि मनचंद्र पारानि যারা তিনি জয়নিং খালাयनाय ब्रौनो जों जिनि महाराजनि लक्ष्य एवं महाराजनि इमांनो सक्सेस खालायनायनि बागै महाराजनि उद्देश्यनो जों सफल खालायनायनि बागै आजके ब्रक जयनिं खालायखा तिनिनि सिमी ब्रक जिनि त्रिपुरा मथानि मेम्बार बा तिनि त्रिपुरा मथानि कार्यकर्ता जिनि त्रिपुरा मथानि फेमिलि हिसाबै जों तिनि ब्रौनो याजागै नाखा जिनि बबाग्रानि बस्कांनि सालो जेकुनु जों सामुं तांथानियाव जों एक लगे सामुं ताङै जिनि बबाग्रानि नाहारमुंनो जों सक्सेस खालायनायनि बागै जों तिनि ब्रौनो जयनिं खालायखा ब्रौनो बेले